नेटवर्कआनो थाया माथो मा जागोनसै हेलौ नेटानो नाङा आंना थान्दा थान्दा बार बारदों थान्दा थान्दा कमेन्टआनो स' जाफैयाखै आंनाव हेलौ हेलौ आगैमोन गुड आफ्टारनुन माथो कमेन्ट फैयाखै माथो नेटबो गैया मा जाखो कमेन्टबो फैला माथो ना आंनावसो स' जाफैयाखै दासो फैदो एमआरएस क्रिएटर हाय होनदों पियार जासुला हेलौ दे आंनि भिडिअखौ नाय सर्ट भिडिअखौ आंना कमेन्टआ दासो स' जाफैदो दे
मदारेसन खालामबाय आं ओमफ्राय सापर्ट खालामदो। जास्ट पानि हाय गुड आफ्टारनुन माथो मोखांखौबो नुवा मोखां गैया जोंनाव मार बार बारखादों नै मा खबर फानि जि सिंगोल बड' वाइटि हेलौ आब' होनदों हाय आगै मा खबर ओंखाम जाबायना जायाखै लाइक दा होनदों थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय जोंथि दहाय अखा हादोंमोन आरोना दायो गैला अखाया जेबि भिलेज ब्लग हाय फेन होनदों हाय थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय मा खबर जेबि ओंखाम जाबायना जायाखै प्लिज खोन्थाहरदो जास्ट फानि मा ओंख्रिमोन मेसेज जोंहाथ' ओंख्रिया गोथाव दाउ बेदर ओमफाय दालिमोन नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो पियार जासुला सिंगोल बड' लोगो जादों होनना बुंहरदों जोंहा पियार जासुलाया सिंगोल बड'खौहाय लोगो जानो थाखाय खावलायहरदों सिंगोल बड'आ सापर्ट गैयाबा सापर्ट खालामनानै होदो प्रमद नार्जारि बाजै हेलौ होनहरदों हाय आगै मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जाफैनायनि थाखाय ओमफाय ओंखाम जाबायना जायाखै खोन्थाहरदो दे मानजिल बसुमतारी गुड इभिनिं सिस्टार होनदों गुड इभिनिं थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफाय मा खबर मोनजिल बसुमतारी सिंगोल बड' फुल वाट्स खालामना जोंहा सिंगोल बड'आ फुल वाट्स खालामनो थाखाय खावलायहरदों जा सापर्ट खालामो फुल वाट्स खालामनानै सापर्ट खालामना होदो आरो ना जास्ट फानि मैथा अमा मैद्रु भाजा वाव मासि गोथाव आंनोबो एसे हर प्रमद नार्जारि दान थेंक इउ स' माच लाइक दान होनायनि थाखाय जेबि भिलेज ब्लग जाखांबाय फेन जाखांबाय जोंहाबो जाखांबाय आरोना मोनजिल बसुमतारी मोजां सिस्टार आंहाबो दंथ'यो मोजाङानो ओमफ्राय मा ओंख्रि जाखो मोनजिल बसुमतारी अननानै खोन्थाहरदो सोर मोनजिल बसुमतारी सिनायो आरो मालिकखौ सोर मोनजिला खाता बहि पुराना किताब फैदो मायावबासो थांफ्लांबाय दं मोनजिल बसुमतारी प्रमद नार्जारि सापर्ट दान प्लिज बेक जोंहा मोनजिल बसुमतारिया प्रमद नार्जारिखौ सापर्ट खालामबायनो आरोना ओमफ्राय बेक खालामनो थाखाय खावलायहरदों अननानै थाङाखैब्ला बेक खालामनानै होदो जास्ट फानि जाफैदो अरजाया मोखां नुवाबा लाइभ फैना मा मुलाम्फा दे मुलाम्फा दं पियार जासुला आं खालामबाय सिंगोल बड' होनना बुंहरदो जोंहा पियार जासुला खालामबायनो पल देहान नमस्ते हाउ आर इउ नमस्ते
पोल जी थैंक यू सो मच मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए। जेबी भिलेज ब्लग आं लाइक होबाय फ्रेन्ड जोंहा जेबी भिलेजआ लाइक होबायना थेंक यू सो माच लाइक होनायनि थाखाय। मबाइलफोराबो माबा टाच जालायलांला आंना। मोनजिल बसुमतारी हेल' सिंगोल बड' वाइटि होनहरदों जोंहा मोनजिल बसुमतारिया सिंगोल वाइटि हेल' होनहरदों। मामोन लायो थांबाय नामासै सिंगोल बड'आ थांबाय नामा सिंगोल बड'आ थाङाखैब्ला प्लिज कमेन्ट खालामहर। नांगौ जादों आंनो। थेंक इउ फर दा ब्लु जेकेट बुजियासै मा औ वेलकाम एम आर एस क्रिएटर सिंगोल बड' सापर्ट खालामबाय दे आंनिखौबो खालामना होदो होनना बुंहरदों जोंहा एम आर एस क्रिएटर चेनेलाबो आंनिनो आरोना ओमफ्राय बेखौबो जा सापर्ट खालामना होब्लानो जाबाय ओमफ्राय आंबो बेक खालामफिनगोन आरोना सापर्ट खालामना दोनहर कमेन्ट हरनानै दोनहर आंनि माने आंनि हासबेन्डनि स्टेला नार्जारि हाय होनहरदों हाय आगै स्टेला मा खबर ओंखाम जाबायना जायाखै? जि लेट थांखायो नेटआ प्रब्लेम ना नेटवर्कआनो मोजां नाङाखै। स्टेला नार्जारि खबर सबर बोरै दं होनना बुंहरदों आंहा दायो बर्थमान मोजांथ' आरोना ओमफ्राय नोंहा माबोरै खबरा? रनसिं नार्जारि हेल' फ्रेन्ड्स आंनिखौबो सापर्ट खालामदो फ्रेन्ड्स प्लिज होनहरदों जोंहा रनसिं नार्जारिया सापर्ट बिहरदों जा जा सापर्ट गैया प्लिज सापर्ट खालामनानै होदो। स्टेला नार्जारि गोदान दंबा सापर्ट खालामदो प्लिज आंबो बेक खालामफिनगोन औ जोंहा जा जा गोदान सापर्ट खालामलायदो आरोना नोंसोरो जा जा सापर्ट गैया सापर्ट खालामलायदो। पियार जासुला स्टेला नार्जारि फैद' लोगो लानोसै जोंहा पियार जासुलाया स्टेला नार्जारिखौ स्टेला नार्जारिखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों जोंहा पियार जासुलाया स्टेला नार्जारि जोंना आलुसो अमा टमेट' औ नंगौ नामा गोथावानो आलु अमा बेदर टमेट' ओमफ्राय मा थांफिननांदो नामा मोनो माथो इटाखौ नागारनो संदायो ओरैनोसो थाबाय थादो इटाखौथ' स्ट'निखौ हैनाया नङा बा अखा हाबावदो आरो दायो दहायसो लायो दायोलाय ओरैनो टिनखौ कटायबाय थागोन। जरथ'नि अखाया बुरजा हाथारदोंमोन नामा? जोबोर बुरजा हादोंमोन दायो गैया दहाय हादोंमोन आरोना फुङाव। स्टेला नार्जारि पियार जासुला दे नों फैग्रोदो आंबो बेक खालामफिनगोन कमेन्ट खालाम। जोंहा स्टेला नार्जारिया पियार जासुलाखौ सापर्ट खालामग्रोनो थाखाय खावलायहरदों आरोना ओमफ्राय बेक खालामगोन होनना बुंहरदों कमेन्ट हरनानै दोनहर। जोंहा मोनजिल बसुमतारिया डिलिट खालामफिनबाय कमेन्टखौ मा लिरदोंमोन मिथिला आरोना। रातनि बसुमतारी हाय लोगो मोजां ना होनना सोंहरदों जोंहा रातनि बसुमतारी फैबाय थेंक इउ स' माच रातनि आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जाफैनायनि थाखाय मोजां आंना खबरा ओमफ्राय नोंनालाय माबोरै दं ओंखाम जाबायना जायाखै प्लिज खोन्थाहरदो।
ओमफ्राय मोनजिल बसुमतारी MRS क्रिएटरखौबो सापर्ट खालामबाय दे बेक होदे औ दे थेंक इउ स' माच आरोना सापर्ट खालामनो थाखाय कमेन्ट हरनानै दोनहर आरोना आङो दा उनावहाय नायनानै बेक खालामहरजोबगोन सापर्ट खालामनाय माखा कमेन्ट खालामना दोनहर ओमफ्राय पल देहान जोंहा पल देहाना लिंक होनानै दोनदो जा सापर्ट गैया पल देहान के साथ जो लोग सपोर्ट नहीं है प्लीज़ सपोर्ट कर दीजिए पॉल देहान को भी लिंक को दे दिया है हिंदी बुंनो रोंला सापर्ट खालामनानै होदो जोंहा पल देहानखौ और पल देहान भी बैक सपोर्ट कर दीजिएगा रतनि बसुमतारी आंबो मोजां जोंहा रतनियाबो मोजां आरोना रनसिं नार्जारि हेल' आब' रिजु मोसाहारि नों अबेनि आब' प्लिज रिप्लाइ आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि आरोना ओमफ्राय जोंना खुस्राबारि होनो गोबोरथना खाथियाव मोनजिल बसुमतारी रतनि बसुमतारी सापर्ट डान प्लिज बेक होनना बुंहरदों जोंहा मोनजिल बसुमतारिया रतनि बसुमतारिखौ सापर्ट खालामबायनो आरोना ओमफ्राय बेक खालामनो थाखाय खावलायहरदों बेक खालामनानै होब्लानो जाबाय जिरेमिया राभा मा खबर सिस्टार थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जिरेमिया आंहा खबरा मोजां ओमफ्राय साबस्क्राइबार फैबाय होनना बुंदों जोंहा गोदान साबस्क्राइबार जिरेमियाया दंखायोमोन नामा आंनाव आरो जुदि गैयाब्ला सापर्ट खालामना होदो आरोना आंबो बेक खालामहरगोन कमेन्ट हरनानै दोनहर आरो जा जिरेमियाजों सापर्ट गैया सापर्ट खालामनानै होब्लानो जाबाय पियार जासुला स्टेला आं फुल भिडिअ सापर्ट खालामबाय होनना बुंदों जोंहा पियार जासुलाया थेंक इउ स' माच सापर्ट खालामना होनायनि थाखाय जासपानि बि हेपि होल डे नांथ'सै दे माने थांथ'नोसै नामा नोङो फुल लाइफ टाइम थानांगौ आंनालाय वाट्स टाइमा बारायगोन जोबजासिम था रिंखां बसुमतारी हाय आब' होना हाय आगै रिंखां मागर थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जाफैनायनि थाखाय ओमफ्राय सापर्ट गैयाब्ला सापर्ट खालामनानै होदो जाखौ सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामदो स्टेला नार्जारि थेंक इउ पियार जासुला आं दा खालामगोन दे होनना बुंहरदों जोंहा स्टेला नार्जारिया पियार जासुलाखौहाय पल देहान रिजु मोसाहारि आर इउ फ्रम दा गार' पिपल न' आइ एम बर' मैं गारो नहीं हूँ मैं बोरो हूँ बोरो कसारी गारो के साथ मिलती है ना सेम थोड़ा थोड़ा मंजिल बसुमतारी रन सिंह नार्जारी आसाम की हूँ बड'लेण्ड की रायज्लायनो रोंलायलांलालां रन्स मायाव थांखो मंजिल बसुमतारी रनसिं नार्जारि सापर्ट डान प्लिज बेक होनना बुंहरदों जोंहा मंजिल बसुमतारिया रनसिं नार्जारिखौ सापर्ट खालामबायनो आरो बेक खालामनो थाखाय खावलायहरदों जोंहा बेक खालामना होब्लानो जाबाय पल देहान जास्ट फानि या अलवेज हेपि एन्ड हेल्थि मालाय जास्ट फानि लोगो जाहरदों रिंखां बसुमतारी मा खबर आब' मोजां आंहा दायो मोजां दंथ'यो आरोना ओमफ्राय नोंहालाय मा खबर आगै ओंखाम जाबायना जायाखै रनसिं नार्जारि मोनजिल बसुमतारी नोंनो साबस्क्राइब खालामबाय आं जोंहा रनसिं नार्जारिया मेला जोंहा पियार जासुलाया स्टेला आगैखौहाय टाइम मोननाय बायदि खालामहरनो थाखाय खावलायहरदों आरोना मोनजिल बसुमतारी रिंखां बसुमतारी सापर्ट डान प्लिज बेक जोंहा मोनजिल बसुमतारिया
रिंखां बसुमतारिखौ सापर्ट खालामबायनो आरोना ओमफ्राय बेक खालामनो थाखाय खावलायहरदों बेक खालामना होब्लानो जाबाय पल देहान रिजु मोसाहारि अके सिस फार्स्ट टाइम आइ मिट सामवान फ्रम इउर पिपल भेरि हेपि टु सि इउ हियार थेंक इउ स' माच आं मोजां बुजिया दे इंलिसखौ थेंक इउ स' माच पल देहानजि जिरिमिया राभा सरि दंखायो ने सिस्टार होनना बुंहरदों औ दंखायो आरोना ओमफ्राय जुदि नोंनाव गैयाब्लाथाय खालामना होब्लानो जाबाय जासपानि सरि दे थांथ'नोसैमोन गाज्रि मोननाङा टाइमानो मिलायलायासै बा मालाय टाइम गैलाया दे जेबो नङा जासपानि थेंक इउ स' माच आरोना दसे समब्लाबो कमेन्ट खालामहरबाय टाइमालाय बिदिनो बयहाबो बिजि थाखायो मोनजिल बसुमतारि जास्ट फानि होनहरदों जोंहा जास्ट फानिया थांसैनो जास्ट फानि पल देहान सेम टु इउ इउर मस्ट वेलकाम ब्र पल देहान इउ आर भेरि वेलकाम सिस and thank you for accepting me here. Thank you. It's okay. पोल देहानजी आप कौन सी मान गनी क्या कौन सी जगह में रहती हो प्लीज़ कमेंट कीजिए जिरिमिया राभा आंजों सोर सोर लोगो जायो कमेन्ट हरना दोनहर आंबो सापर्ट होना हानाय बायदि जोंहा जिरिमिया राभाया जा सापर्ट खालामो कमेन्ट हरनानै दोननो थाखाय खावलायहरदों बेक खालामनो हानाय बायदि आरोना जा सापर्ट खालामो कमेन्ट हरनानै दोनहर जाहाथे बेक खालामनो हायो पल देहान जासपानि थेंक इउ माय फ्रेन्ड होनहरदों जोंहा पल देहाना जासपानिखौहाय जासपानिया थांबाय जानांगौ स्टेला नार्जारि पियार जासुला आं खालामबाय दे होनना बुंहरदों जोंहा स्टेला नार्जारिया पियार जासुलाखौ खालामबाय होनना बुंहरदों आरोना जिरिमिया राभा दसे थांथ'बाय सिस्टार औ जेबो नङा थेंक इउ स' माच आरोना दसे समब्लाबो आंजों हेफाजाब होनायनि थाखाय मोनजिल बसुमतारि पल देहान जइन मी जोंहा मोनजिल बसुमतारिया पल देहानखौ जइन जानो थाखाय खावलायहरदों प्लिज़ पल देहान जी अगर आप है तो प्लीज़ मंजिल बसुमतारी के साथ जॉइन कीजिए जसपानी पल देहान वेर आर यू फ्रम देलाय नोंनो सोंना होदो अबे जायगानि आंथ' इंलिसबो रोङा हिन्दीबो रोङा पियार जासुला थेंक इउ होनहरदों जोंहा पियार जासुलाया स्टेलाखौ प्रमद नार्जारि हाय होनहरदों पल देहान जसपानी I am British and I am living in France वाव बेसेबा गोजाननि लंकानिसो सं आसोला हिन्दी बुजिबावोसो खोमा ब्रिटिश एंड आई लिव इन फ्रांस आप फ्रांस के हो इतनी दूर से वाव Paul Dehan Manzil Busumutari sure we can connect I am always happy to make new friends असला हिंदी बुझिए थैंक यू सो मच पोल देहान जी प्लीज कनेक्टेड रहिए आर्नल्ड बर' हानाय मानि फुल सापर्ट होगोन आब'खौबो आरो गासै फेनफोरखौबो
थेंक इउ स' माच आर्नल्ड बर' जाय सापर्ट गैया जोंहा आर्नल्ड बर'जोंबो सापर्ट खालामदो ओमफ्राय आर्नल्ड बर'आबो बेक सापर्ट खालामनानै होदो आरोना स्टेला नार्जारि वेलकाम पियार जासुला होनहरदों जोंहा जासपानि अके बाय लाभ इउ फर अल फेमिलिस थेंक इउ स' माच जासपानि स्टेला नार्जारि प्रमद नार्जारि सापर्ट खालामदो प्लिज होनना बुंहरदों जोंहा स्टेला नार्जारिया प्रमद सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना मोनजिल बसुमतारी आर्नल्ड बर' आंनिखौ चेक खालामदो आंनाव दंखायो नोंना जोंहा मोनजिल बसुमतारिया आर्नल्ड बर'खौहाय चेक खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना दंखायो होननानै बुंहरदों चेक खालामनानै नायदो गैयाब्लाथाय सापर्ट खालामना होदो आरोना गोबोरै थांनायाव माथो मोनजिल बसुमतारी पल जोंहा मोनजिल बसुमतारिया पल देहानखौहाय सापर्ट खालामबाय प्लिज दान बेक खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना पल देहान जी अगर आप नहीं गए हैं तो प्लीज़ बेक सपोर्ट कीजिए पल देहान मोनजिल बसुमतारिनि जोम ब्रादार हाय गोथार जुलियाव दसे भेरि बिउटिफुल भिडिअ इट लुक्स लाइक ए वेडिंग न्यू फ्रेंड एंड ब्रदर फॉर यू थैंक यू सो मच पल देहान जी आप सपोर्ट करने के लिए और पल देहान आप क्या हिंदी लैंग्वेज समझते हो तो प्लीज़ हिंदी लैंग्वेज बोल दीजिए मोनजिल बसुमतारी एन थांथ'नोसै दे गाज्रि दामोन सिस्टाराव जेबो नङा थेंक इउ स' माच आरोना मोनजिल बसुमतारी आंजों दसे समब्लाबो हेफाजाब होफैनायनि थाखाय थेंक इउ जोंहा एमार्स क्रिएटर हेल' बेयावबो सापर्ट खालामना होदो आंबो बेक खालामगोन जा नैबे चेनेलाव एमआरएस क्रिएटरखौबो प्लिज सापर्ट खालामनानै होदो आरोना बेक खालामगोन पल देहान मोनजिल बसुमतारी इउ आर अलवेज भेरि वेलकाम होनहरदों जोंहा पल देहाना पल देहान चकलेट केक लिंहरदों जोंहा लिंक होनानै होदो ओमफ्राय थांनानै शेयार्स खालामना नायदो पल देहान के लिंक को शेयार्स कीजिए प्लीज सब लोग भी सपोर्ट कीजिए
पियार जासुला आर्नल्ड बर' सापर्ट फुल भिडिअ खालामबाय जोंहा पियार जासुलाया आर्नल्ड बर'खौहाय सापर्ट खालामबायनो आरोना फुल भिडिअ नायनानै खालामबाय जानांगौ थेंक इउ स माच सापर्ट खालामना होनायनि थाखाय ओमफ्राय दाहाल बर' फैदों जोंहा थेंक इउ स माच दाहाल बर' आंनि लाइभ स्ट्रिमाव जयन जाफैनायनि थाखाय वेलकाम मा खबर आब' होनदों आंहा दासान्दि मोजां दंथ'यो आरोना आगै ओमफ्राय नोंहालाय मा खबर ओंखाम जाबायना जायाखै कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आर्नल्ड बर' अके थेंक इउ स माच पियार जासुला होनना बुंदों जोंहा आर्नल्डआ ओमफ्राय रनसिं नार्जारि रनसिं नार्जारि आं आंसोरो आंखौ सोर सोर साबस्क्राइब खालामदों आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्टस खालाम आंबो बेक खालामफिनगोन औ जोंहा रनसिं नार्जारिखौ जाय जाय सापर्ट खालामदो कमेन्ट हरनानै दोननो थाखाय खावलायहरदों आरोना बेक खालामहरगोन आगैया दाहाल बर' मोजां आब' आंहाबो जाबाय ओंखामा औ जोंहाबो जाखांबाय आरोना मा ओंख्रि जानाय आगै खोन्थाहरदो सोर मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे मोखां दसे नुजासै आरोना बुज्राव ज्राव खिन्थु ओंखारनो बारो गोजांनानै जिसो जोमना लादों बार बारबाय दं दाहाल बर' फरायखांबायमोन नामा इखो आब' आलु ओमफ्राय अमासो जोंना औ नंगौ नामा गोथाव आरोना अमा बेदर आलु जोंहाबो गोथावमोन गोथावा पियार जासुला दाहाल बर' फैदो लोगो जादो औ जोंहा पियार जासुलाया दाहाल बर'खौहाय लोगो जानो थाखाय खावलायहरदों आरोना लोगो गैयाब्ला लोगो खालामनानै होदो नोंसोरनिथिं अखा हादोंना हायाखैमोन दहाय जोंथिं अखा हादोंमोन आरोना मार अखा हादोंमोन फुङावहाय दायोथ' गैथ'वा दहाय फुङावहाय हादोंमोन आरो गोबां दाहाल बर' जागोन होनना बुंहरदों जोंहा दाहाल बर'आ जागोन होनना बुंहरदों पियार जासुला फुल सापर्ट खालामबाय ब्र जोंहा दाहाल बर'आ पियार जासुलाखौहाय सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों आरोना ओमफ्राय आंनिखौबो सापर्ट खालामदों होनदों बेक खालामना होब्लानो जाबाय बेक खालामफिननो खोन्थाहरदों ओमफ्राय पियार जासुला थेंक इउ होनना बुंहरदों आरोना नेना नाङा मा जायो थ' नेनोसै आरोना आङो बेसेबा गोबाव नेटानो दसे खालामगौमोन दसे नेनोसै
प्लिज सोरबाफोर दंबा फैफिनदो आरोना दसे फैफिनदो गैला मालाय रावबो गैला नेटानो जोबोद गाज्रिना दसेनो थांनानै बेसेबा गोबाव बिदि जायो आरो फाग्ला बिदिजों जायो फाग्ला बिदिजों जायो आरो कानेक्सनानो फेल जालाय डेन्जारखा सेर नेटानो गिदिं थायोब्रा गोजोन गैया जिउआव
क्रेजि हाय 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 दासो नो जोंहा क्रेजि फैदों मानो दासो फैनांगौ दहायनो फैनांगौ ना आंहाबा नेट थांनानै मा जानाय बेसेबा गोबाव नेट थांना थाहैनानै रावबो गैला ओमफ्राय थांजोब्बाय माथो नुलाबो माखो माखौ नुला मानसिखो नामा मानसियाथ' दङ हाराव रावनो खाथियावनो दं बागदावलायगोन दा मानसिखौ नुनांगौबा बागदावलायगोन दा अकसमात परिखा जोबाखैना नोंसिना एम ब्लग्स फैदो जोंहा इंलिस हेलौ आब' होनदों हाय आगै थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय मा खबर क्रेजि होनहरदों जोंहा क्रेजिया बेसेबा गोबाव नेटआ थांनानै दासो फैफिनदो नेटआनो आंना एम ब्लग्स मोजाङानो नोंहालाय आब' आंहाबो मोजां दंथ'यो आरोना ओमफ्राय मा ओंख्रि जाखो एम ब्लग आगै अननानै खोन्थाहरदो क्रेजि मा ओंख्रि जाखोनो जोंहाथ' ओंख्रिया दाउ बेदरमोन आरोना दाउ बेदरमोन दालि ओंख्रिमोन ओमफ्राय नोंसालाय मा ओंख्रि जाखो आथिं साजोब्बाय आंखो जख्रुबनानै आथिं साजोब्बाय